रावबो स्किप खालामनाङा, खोनासंलांबानो जाबाय। आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों। बे बाथ्राया जाबाय जोंहा फंबाय फुंखा बसुमतारी, बेजों रिलेटेड जागोन। दा जिहेतु घटनाया जाना थांबाय, फंबाय फुंखा बसुमतारीखौ हयथ' उनथिंनिफ्राय गावदों ना होथाबनानै, आरो बे खर'आनो बे मेगना जिखाजोबदों। दिनैनि बेलायाव जों दिनै फुंखा बसुमतारीनि जिबनखौ जुदि जों साननानै नायोब्ला जोंहा मोनसे गिनाय भाब फैयो। बे गिनाय भाबा जाहैबाय, जोंखौबो सानसे गावगोन नामा? जोंहा दिनै मोन्थाय दङ ना गैया? जों दिनै मोनसे उदां हारि नंगौना नङा? जोंहा राव हारिमु धोरोम गोनां जों मोनसे जाथि नंगौना नङा? जोंहा दैदेनगिरिफोर दङना गैया? जों मावरिया नामा? जों गुबुन जायगानिफ्राय लाबोनानै दोनफैजानाय बेक्तिफोर नामा? जायनि जाहोनाव जों इनाय अनागारिहै दाउ अमाफोर बायदिहै सानसेनि उनाव सासे जों गावथार जानांगौ, बुथार जानांगौ नामा? जुदि सानसे साननैनि गेजेरावनो सानै साथाम जुदि जोंनि बर' फिसाफोरा जुदि थैलाङोब्ला, बुथार जायोब्ला, बेफोरनि दायित्वखौ सोर लागोन? जोंनि बर'नि गेजेरावथ' दैदेनगिरिफोर दङ होननाय खोनादों आङो। दैदेनगिरिफोर दं होननाय खोनादों। नाथाय हसायैनो जोंनि बर'नि गेजेराव दैदेनगिरि दङ ना? आरो जुदि दैदेनगिरि दङब्लाबो हसायैनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइ गोनां, बुजिनो गोरों, साननो हनो गोरों, जिउजों मोदोमजों साननो हानाय दैदेनगिरिफोर ना? ना जों दिनै गावनि सार्थनि थाखायल' आं हारिनि दैदेनगिरि होननानै जों बुंनानै लागोन? बुंनो थाङोब्ला जोंहा मोनसे समाव NDFB होननाय आफाद दङमोन, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड, जायखौ गोबां जाथिफ्रानो थोर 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 गियोमोन। बिसोरनि राव बुंब्ला गियोमोन बे बर' हारिखौ। एक नाम्बार, बे आफादखौ सिफायग्राया सोर? जोंनि बर' हारिखौहाय धंस' खालामजेननाया सोर? आरो बिनि उनाव जों दिनै मा जाफैखो? नाथाय जों दिनै गोजामाव जेरैमोन दाबो बेबायदिनो जों जानो मोननाय नङा। सोरबा बुंबा जानाय नङा, बै समावबो बिदि गावथारदोंमोन, जेबो खालामनो हायाखै, दासो जोंखौ बुंदों होनबा जानाय नङा। जों सोलायनायखौ लुबैनानै जों सोलायहोदों। आरो बे हारिनि लुबैनाय, जाथिनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायनोथ' बा सुफुं जाहोनो थाखायनोथ' जों दिनै देरहाहोदों। UPPLआ खालामबा BPFआबो खालामगोन। बाथ्राया बेबायदि नङा जुदि गोथौयै साननो थाङोब्ला। दिनै माखासे जोंनि BPFनि माखासे मेम्बार्सफोरा बा माखासे मावथिफोरा दिनै ससियेल मिडियायाव फैनानै बायदिसिना बाथ्राफोर बुंनानै थाङो। बेखौबा बेखौ, बेखौबा बेखौ मान सनमान मिथियै बाथ्राफोर बुंनानै थाङो। दा जोङो लुबैयो बेबायदि समावबो गावनि दैदेनगिरियानो जाथों, नों बे पार्टियावनो खामानि मावाखै दाजाथों, लागिले नोंनि गाज्रियानो गोमाथों, अब्लाबो नोङो बुंनो हानांगोन। बे गोहोआ थानांगोन। अब्लासो नोंखौ सासे सैथो दैदेनगिरि होननानै, सासे सैथो लिडार होननानै जों फोथायगोन, जों गनायनानै लागोन। नाथाय जों नुबाय जोंनि हारियानो जोंनि सुथुर होननासो जों नुबाय। जों बेयाव मालाबाबो गनायथावथाव बाथ्राखौ जों मोननो हायाखैसै। जोङो गोजौआव जोंनि दैदेनगिरि होननानै दैथायहरनायनि जोंहा जेबो मुलाम्फा जायाखैसै। मानोना सानसेनि उनाव सासे, सानसेनि उनाव सासे जोंनि हारिया गावनि हारिजोंनो दिनै गावथार जादों, सिथार जादों।
बेफोरनि बिबानफोरखौ लानो हानांगोन जुदि सासे हसायैनो आं हारिनि थाखाय मावनो फैदों होननानै जुदि ओंखारनाय लिडारब्ला जुदि बे जाथायानो सोरबा नोंनि न'खरनि व्यक्तिनि सायाव जुदि जानायमोनब्ला मा सिरि थागौमोन नामा? बेबायदिनो एखे दावराव जानाङा हाल्ला खालामनाङा जेबो खालामनाङा होननानै नों न' सिङाव नाहै बेदरहै नों एवनानै जागौमोन नामा? जानाय नङामोन। जानाय नङामोनथ'। नाहै बेदरहै नों एवना जानाय नङामोन। नों आइखां बायखां जागौमोन। नों नागिरगौमोन सोर बुथारदों सोर बुथाराखै मा दायनि थाखाय। जुदि नोंनि न'खरनि जुदि सोरबा जानायमोनब्ला सोरबा दैदेनगिरिनि सोरबा व्यक्तिया जानायमोनब्ला दिनै न'खर न'खर पुलिस थांसिगौमोन। न'खर न'खर होसो हैसिगौमोन। जायखौनो मोनो बेखौनो बुग्लिसिगौमोन। नाथाय सासे निखावरि न'खरनि व्यक्तिया दिनै जानायखाय जेबो फाजायाखिसै। जेबो सानाखिसै। दावराव जानाङा। दावराव जानाङा। आफादनि दाय गैया। जोंनि दाय गैया। मानो दाय गैयालै? मानि दाय गैया? दङ। दाया नोंसोरनिनो दङ। नोंसोरनो दायनिगिरिया। सोर सालायदों बिसोरखौलाय? सोरनि आन्दाराव दङ बिसोरलाय? सोरनि आन्दाराव दङ? नोंसोर बायदि मानसिया थांनानै थानायनिख्रुइ थैनायानो साबसिन। आरो नोंसोर बायदि मानसिया हारिनि दैदेनगिरि जानो आसिगुर बिजौनिबो समाया। जानो नाङा दैदेनगिरि। रिजाइन हो रिजाइन। आं हाला होननानै थाबैनो रिजाइन हो। दानो जुदि बुख्रुब सुख्रुब खालामहैयोब्ला नोंसोरथ' साफा साफा हमनानै जेलाव सोगोनलै बर'खौबा सोआ होमबा? सोगोन दा नोंसोरथ' साफा साफा दाउ अमाफोर बायदि हमनानै बुद्रुनानै सोगोन दा नोंसोरो जेलावहाय? नाथाय गुबुन हारिखौथ' हाया नोंसोरो। सिला जाग्रासो नोंसोरो गुबुन हारिजों। जोंनि लिडारब्ला जोंनि दैदेनगिरिब्ला गाव जाथिखौ साननांगौब्रा गुबुन जाथिखौ साननाङा। नोंसोरखौ गावनि हारियासो दैथायहरदों। गावनि हारियासो नोंसोरखौ फेदेरदों। जाबायदिलै नोंसोरो आयु आयु आयु। फाप नांगोनलै फाप नांगोन मिथिबाय? जाबायदि बाथ्रा बुंदों नोंसोरो फाप नांगोन। बे फापआ नोंसिनाव गोन्दो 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 नांगोन। मिथिबाय ना?